जों त्रिपुरा मावथानिंगै जों सरकार फायखांखे गाहाम सिंखला मजे जों दंनाय गाहामखे जों देशनो चालंनाय बा जोंनि पन्चायत बा ब्लक जोंनि त्रिपुरा मावथा एडिसि एरियानाव जों दंमोन जोंनि जेमानथाय दाबि दंमोन जों बरनखायनो हालायनाय आव जों आसा खायो जों जोंनि त्रिपुरा मावथानि जत सम्पन्न दाबि होनाय ताय जों दिनै राजाला ससियेल डिस्टेन्स मेनटेनेन्स खाय जों जतन गाहामखे चलि दङ आबाद बागै कोनो बेजाल करी